खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। साख्रिनि आनजादनि पेपार लिक जानायखौ गोबां खेब खोनानो मोनबोदों, नाथाय बे खेबाव फरायसालिनि 6 दानारि एबा हाफ इयारलिनि आनजादनि सोंनाय बिलाइयानो लिक जानाया सोराङाव फैदों। बाक्सानि गुरमाव हाइ स्कुलाव फरायसालिनि गाहाय फोरोंगिरियानो खायसे फरायसाफोरनो सोंनाय बिलाइ होखुमानानै आनजाद लिरनायनि खाबु होदों। बेखौ लानानै फरायसाफोरनि नखरनि गाहायफोर आरो रायजो राजाफ्रा गाहाय फोरोंगिरि मनेन्द्र कुमार शर्मानि हेंथायै खुद्रिखांदों। रिपर्टनि बायदिब्ला गुरमाव हाइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरिया आनजादनि सानाव फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि उपर्ब कुमार दास आरो सासे बियादैनो सोंनाय बिलाइखौ हरदों आरो फरायसाफोरा न'आवनो सोंनायनि फिननायखौ लिरनानै उनावसो फिननाय बिलाइखौ गथायदों। फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया गावनि मावनाय गोरोन्थिखौ सिमान लानानै निमाहा बिदों आरो उननि समाव बेबायदि गोरोन्थि मावला होननानैबो बुंथिदों। नाथाय फोरोंगिरिनि बे खामानिखौ लानानै खुद्रिखांदों गुबुन फरायसाफोरनि नखरनिफोर आरो रायजो राजाफोरा। आरो गाहाय फोरोंगिरिया सिगांनि समनिफ्रायनो बेबायदि खनले खनले गोरोन्थि खामानि मावबोबाय थादों होननानैबो बुंथिदों। बेनिखायनो बे खेबाव फोरोंगिरिखौ जेलाव दैथायहरनांगौ होननानैबो दाबि खालामदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो आसामनि गवालपारा जिल्लायावबो सोंनाय बिलाइया लिक जादों। थाखो 9 आरो थाखो 10 नि हाफ इयारलिनि सोंनाय बिलाइया लिक जादों। रिपर्टनि बायदिब्ला गवालपारा जिल्लानि सिङाव गंथाम फरायसालिफोराव आनजादनि सोंनाय बिलाइया लिक जादों। फरायसालिनि मुंफोरा विद्यापीठ गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारि स्कुल, खारबाला हायार सेकेन्डारि स्कुल आरो प्रितिराम गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारि स्कुल। नाथाय बे कुइसन पेपार लिक जानाय केसआव दासिमबो आसामनि सोलोंथाइ बिफाना जेबो राहा लाथ'वाखै। फिसायानो गावनि बिसिखौ आथिं आखाइ खाख्रबनानै बुग्लिनानै बुथारदों। बे जाथाया फकिराग्रामाव जादों। गामिनि रायजो राजाफोर आरो पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला जोथोब आरो माखासे खोथाखौ लानानै आबु बाक्कार मुंनि सुबुङा गावनि बिसिखौ गोलाव समनिफ्रायनो हाराहास्ति खालामबोगासिनो दंमोन। थांनाय 20 नभेम्बराव आबु बाक्कारा गावनि बिसिनि आथिं आखाइ खाख्रबनानै आरो खुगाखौ सिजों मुथेनानै गाज्रियैनो बुग्लिदोंमोन। उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय फकिराग्राम देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। बेनि उनाव बेयाव हायैलाय गुवाहाटीसिम लांनाय जादोंमोन। गुवाहाटीनिफ्राय कचबिहार, बेयावबो जायैलाय सिलिगुरियाव लांनाय जादोंमोन। अब्लाबो बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायासै। बिथाङा सिलिगुरियाव जोबथा हां लाबाय। बिथांनि गोथै देहाखौ न'सिम लाबोनायनि उनाव बेफोर गासैबो जाथाया सोराङाव फैदों। दुथां आबु बाक्कारा दा खारखुमानानै दङ। रायजो राजाफ्रा दुथां दायनिगिरिखौ फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों फासिनि साजा होनांगौ होननानै दाबि दैखांदों। बिटिआरनि आबादारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारनि मोनसे गोदान स्किम फोसावदों इएम राकेश ब्रह्म बिथाङा। बिटिआर हालामनि आबादारिफोरनि थाखाय बाक्सानि मसलपुर आरो कख्लाबारियाव फुड कर्परेसन अफ इन्डिया एफसिआइनि मोननै प्रकिउरमेन्ट सेन्टार एबा गुडाउन गायसननाय जाबाय। जायफोर आबादारिफ्रा आबाद मावनानै आरो माइ दै फाननानै जिउ खुंनायनि राहाखौ लायो, बिथांमोनहा बे गुडाउनाव माइखौ फानफैनो हागोन। इएम राकेश ब्रह्म बिथाङा फोरमायथिबावदों दि जायफोर आबादारिफ्रा गोलाव समनिफ्रायनो माइ दैखौ खम बेसेनाव फाननो गोनां जाबोदों, बिथांमोननि थाखाय बे बिथांखिखौ लाबोनाय जादों। भारत सोरखारनि बेसेन बायदियै महनसेयाव 780 रांनिफ्राय 785 रांसिमनि बेसेनाव गुडाउनाव आबादखौ फानफैनो हागोन। नाथाय बेनि थाखाय फानग्राया बेंक एकाउन्ट थानो नांगोन, मानोना रांखौ एकाउन्टआवसो सोहरनाया जागोन। लोगोसे एग्रिकालचार डिस्ट्रिक्ट अफिसार एडिअ जाय मसुलपुराव जिरायो, बिथांनिफ्राय मोनसे सार्टिफिकेट लानो नांगोन, जेराव आबादारि आरो हा थानायनि फोरमान थागोन होननानैबो फोरमायथिबो इएम राकेश ब्रह्म बिथाङा। जायफोर बिथांमोनहा गाव गावनि आबादखौ फाननो गोसो दङ, बिथांमोनहा 15 साननि गेजेरावनो बे मोननै गुडाउनाव फैनानै आबादखौ फानफैनो हागोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। अल इन्डिया ट्राइबेल स्टुडेन्टस एस'सिएशन आसामा जननेता भीमबर देउरि बान्थाखौ बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनो गथायबाय। जननेता भीमबर देउरि बान्थाखौ मोननो हानानै हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों गोजोननायखौ फोरमायथिदों आरो बान्थानि थाखाय सायख'नायनि थाखायबो अल इन्डिया ट्राइबेल स्टुडेन्टस एस'सिएशन आसामा बे बान्थाखौ होनानै मान होनायजों ट्राइबेलफोरनि जि मोनथाय आरो थागिबिफोरनि जि मोनथाय बेनि थाखाय गसंनायाव थुलुंगा होदों होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। अल इन्डिया ट्राइबेल स्टुडेन्ट एस'सिएशन आसामा गुवाहाटीआव खुंनाय हाबाफारिनि गेजेरजों हाग्रामा महिलारिनो बे बान्थाखौ गथायदों आरो बे हाबाफारियाव ट्राइबेलनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लानायजों लोगोसे अनजालि दैमारि बिथाङाबो बाहागो लादों। बेयाव बाहागो लानानै अनजालि दैमारि बिथाङा बुंथिदों दि
थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया खालि जाख्ल'नाय खामानिल' मावदों होननानै माखासेया बुंथियो, नाथाय हाग्रामा महिलारि बिथांनि खामानिखौ हिसाब लाया। बिटिआरआव खामानि मावनायनि अनगायैबो बिटिआरनि बायजोआवबो हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे खामानि मावदों, जेरै डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव बर' डिपार्टमेन्ट लुफुंदों, जायखौ थांनाय सान सिगांसो बेखेवनाय जादों। बेनि अनगायैबो गुवाहाटी इउनिभार्सिटियाव बर' डिपार्टमेन्टनि थाखाय 50 लाख रांनि फिसा बिल्डिं, सिलचर इउनिभार्सिटियाव अडिटोरियाम लुनो थाखाय 50 लाख रां होदों। बेनि अनगायैबो बिटिसिआव मोजां एसेम्बलि, कालचारेल कमप्लेक्स, सिआइटि इउनिभार्सिटि, इन्जिनियारिं आरो आसामनि अनगायैबो गुबुन गुबुन रायजोआव गेस्ट हाउस लुनानै होदों, जेराव बर'फोरजों लोगोसे गुबुन ट्राइबेल सुबुंफोराबो थाहैनो हायो। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि सासे सुबुङा गासैबो खामानिखौ मावनायानो गोरलै नङा, माबा मोनसे खामानिया थालांखायो। आसामा आलादा रायजो मोननाया 77 बोसोर जाबाय, अब्लाबो माखासे जायगायाव दासिमबो फरायसालि गैया, लामा गैया, आसामाव साख्रि गैया, हा-हु गैया। गोबाङानो आसामनि बायजोआव खामानि मावनो थाखाय थांनो गोनां जायो होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। 77 बोसोरावबो आसामाव गासैबो नांगौखौनो सुफुंजोबनो हायाखै। बेराफारसेथिं हाग्रामा महिलारिया 15 बोसोरल' जादों बिटिसिखौ सामलायनाया होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो बिटिसिनि गोहोखौ 15 बोसोर हाग्रामा महिलारियानो लाखिनानै दोनबोदों होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो बावैसो सिगां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदोंमोन दि आसामाव दास, बरा, कलिताफोर थानाय हाया सिगांनि समाव बर', राभा, कार्बि ट्राइबेल सुबुंफोरनिसो होननानै। बेनि सायाव अनजालि दैमारि बिथाङा बुंथिबावदों दि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिखौ गोसोजों होनदोंब्ला बिथांखौ साबायखर बावगोन, नाथाय बिथाङा 6 शिड्युलनि गोहोफोरखौ खम खालामगासिनो दङ आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोराव नन ट्राइबेलफोरखौ प्रटेक्टेड क्लास महरै गनायथि होदों। बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बुंनाय आरो खामानिजों गोरोबलायाखै, बेनिखायनो बिथांनि बे बुंनाय रावा मोनसे राजखान्थिनि रावबो जानो हागौ होननानै बुंथियो अनजालि दैमारि बिथाङा आरो लोगोसे बुंथिबावो दि थांनानै थानो थाखाय गासैबो ट्राइबेलफोरानो खौसे जानो नांगोन होननानै। जरहाटआव हानजा गाग्लोबनायनि थाखाय जिउ खोमानो गोनां जानाय आसुनि दैदेनगिरि अनिमेष भुयानि न'आव आसाम सोरखारनिफ्राय डक्टर रनज पेगु बिथाङा खौरां लाहैदों आरो अनिमेष भुया बिथांनि न'खरनो 5 लाख रां होनो थाखाय फोसावदों आरो बे केसआव दासिम 13खौ एरेस्ट खालामनाय जाबाय आरो स्पेशल फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों गोख्रों साजा होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। लोगोसे बिनि बिबानखौ स्टेट गभर्नमेन्टनि स्पेशल डिजिपि जिपि सिंह बिथांनो होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों। मख'नो गोनांदि सानसे सिगां जरहाटआव आसुनि दैदेनगिरि अनिमेष भुया, प्रणय आरो मृदुस मन्ता बरुवाखौ 50सो सुबुंफोरा गाग्लोबदोंमोन, जायजों अनिमेष भुया बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला बे गाग्लोबनाय जाथायनि गुबै दायनिगिरिया 10निफ्राय 15सो जागोन। हानजा गाग्लोबनायनिफ्राय खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हानाय मृदुस मन्ता बरुवा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा ग्लास बायनो थाखाय जरहाटआव थांदोंमोन। जरहाट टाउन मोननायनि सिगां ट्राक स्टेन्डआव गारि लाखिनानै अनिमेष भुया आरो प्रणय बिथांमोनहा गारिनिफ्राय ओंखारलांखांनायनि एसे उनाव मृदुस मन्ता बरुवाया गारिनिफ्राय ओंखारनायाव सासे बैसो जानाय सुबुंखौ गोग्लैनानै थानायखौ नुनानै बिथांखौ बोखांहैदोंमोन आरो दै लोंहोदोंमोन। बे समाव बैसो जानाय सुबुङा थाल गैयामोन, नाथाय जेब्ला थाल फैयो अब्ला जौ फेखानाय बोराया गावखौ एक्सिडेन्ट खालामनानै खोख्लैदों होननानै होख्रावबायदोंमोन आरो बे दायखौ गासैखौबो मृदुस मन्ता बरुवानि सायाव जाबसिन। बे समाव 4-5सो सुबुंफोरा फैनानै बैसो जानाय सुबुंनो थार खोथाखौ खोन्थाफैदोंमोन आरो मृदुस मन्ता बरुवा बिथांमोनखौ बे जायगानिफ्राय थांनो थाखायबो बिथोन होदोंमन आरो बिथांमोनहाबो थांबायमोन। बे समावनो बोराया फन हरनानै माखासे सुबुंनो खौरां हरनायाव 7-8सोआ फैनानै मिथिस्लाबालासे गाग्लोबफैदों आरो उनाव बेबायदिनो 50सोआ थुबुर जानानै बिथांमोननि सायाव गाग्लोबदों। जाहोनाव दुथांफोरनि थाद'नाय गैयै बुनायाव अनिमेष भुया बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुना गाज्रियैनो जोखोम जादों। गाग्लोबनाय समाव ट्राफिक पुलिसबो दंमोन, नाथाय बिथांमोनहाबो जेबो खालामनो हायाखै। बेखौ लानानैनो फरेस्ट आफाद आरो गोबां रायजो राजाफोरानो प्रशासन आरो पुलिसनि सायाव सोंथि खालामदों। टाउन गेजेरावनो बेबायदि गाग्लोबनानै मानसि बुथारनो हायोब्ला गासै आसामाव माबायदि थासारि जागोन होननानै पुलिस प्रशासना आसामाव रैखाथि होनो हायाखै। गाग्लोबनाय समाव प्रशासन आरो पुलिसफोरा बहा दंमोन होननानैबो सोंथि खालामो बिथांमोनहा आरो ट्राफिक पुलिसा गावसोर सामलायनो हायाखैब्लाबो मानो पुलिस थानायाव खौरां हराखैमोन होननानै बायदि सोंथि खालामदों पुलिसनि सायाव। मख'नो गोनांदि लामायाव गोग्लैनानै थानाय बैसो जानाय सुबुंनि मुङा महन दास। बे केसआव महन दासजों लोगोसे बिनि फिसाज्ला निराज दास आरो भाइटि दासखौबो एरेस्ट खालामदों। बे गाग्लोबनाय जाथायनि गुबै दायनिगिरिया महन दासनि फिसाज्ला निराज दासआनो। दुथां निराज दासआ ड्राग्सनि फालांगि खालामखायो। बेनि अनगायैबो बेनि हेंथा पुलिस थानायाव गोबां क्रिमिनेल रेकर्ड दं होननानैबो फोरमायथिदों।
डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव बर' बिफाननि नब्लांखौ बेखेवबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादों बिटिसिनि गाहाय प्रमद बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी, BKWSC, एबसु, बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनि माखासे दैदेनगिरि बिथांमोन। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव बर' बिफाननि नब्लांखौ बेखेवनानै प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों दि बियो बर' हारिनि थाखाय मोनसे गोदान जौगासारनाय। बेनि गेजेरजों आपार आसामाव थानाय बर' फरायसाफोरा गोजौ थाखोनि सोलोंथाइखौ लानो खाबु मोनसिगोन। बेनि अनगायैबो डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव बर' बिफाननि नब्लां बेखेवजानायखौ लानानै आपार आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि बर' फरायसाफोरनिसिमबो कंग्रेचुलेसन्स जासिहरदों प्रमद बर' बिथाङा आरो बियो बर' राव आरो थुनलाइखौ जौगाहोनायनि मोनसे स्टेप होननानैबो बुंथियो। लोगोसे गोदानै मोननाय बर' बिफाननि बिल्डिंखौ लुफुंनायनि थाखाय मुलुगसोलोंसालिनि अथ'रिटि आरो जायफोर लुफुंदों बिथांमोननिसिम साबायखर बावहरो आरो जायनाखि बे बिल्डिं लुनायनि सेंसनखौ थांनाय बिटिसि सोरखारा लाबोदोंमोन बेनिखायनो बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरो प्रमद बर' बिथाङा। दिपेन बर' बिथाङाबो बाहागो लानानै बुंथियो दि बर' माहारियारि आफाद जेरै एबसु आरो थुनलाइ आफादफोरनि बर' राव आरो थुनलाइखौ जौगाहोनायनि जि थांखि बियो डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव बर' बिफाननि नब्लां मोनफुंनो हानायजों आगानसे आवगायबाय। बेनि गेजेरजों बर' राव आरो थुनलाइनि सायाव स्टाडि आरो रिसार्च खालामनो थाखाय खाबु मोनसिगोन। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव बर' डिपार्टमेन्टनि नब्लां मोननाया मोनसे गेदेर खोथा होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों बिटिआरनि सिङाव थानाय गासैबो बिजोंनि LP स्कुलनिफ्राय लानानै कलेजसिम आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि थाखाय कमिटिनि चेयारमेन RC जैन बिथांजों सावरायलायदों। नाथाय बिथांमोनहा COVID-19 आरो बिसायख'थिनि थासारिजों सोरखारनिया रांखान्थियाव जेंना नुजाथिदों, बेनिखायनो बे खामानिखौ मावथ'नो हायाखै होननानै फोरमायथियो दिपेन बर' बिथाङा। नाथाय बाजेटआ 2-3 दान उन जाब्लाबो फरायसालिखौ सोरखारि खालामनायनि भेरिफिकेसन प्रसेसआ जाबाय थानांगौमोन होननानैबो बुंथिबावो दिपेन बर'आ। आरो डिसेम्बर दानाव बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनानै बेनि सायाव सावरायगोन होननानैबो फोरमायथिबावो। आसामजों लोगोसे बिटिआर ओनसोलावबो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोगासिनो दङ बिजेपि राजखान्थि दोलोआ। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं गुमा बियाबाव BPF, कंग्रेस आरो AIUDFनि 500निबो बांसिन मददगिरिफ्रा बिजेपि दोलोआव हाबहैदों। बे हाबनाय हाबाफारियाव ओनसोलनि बिजेपि दैदेनगिरिफ्रा बाहागो लानानै बुंथिदों दि गुबुन गुबुन दोलो जेरै कंग्रेस, BPF आरो AIUDFनिफ्राय गुबुन गुबुन हारिनि आरो धोरोमनि सुबुंफोर जेरै बर', राजबंशी, माइनरिटि, बेंगलि आरो गोबां सुबुंफोरा बिजेपिआव हाबनायखौ गोजोननाय मोन्दों आरो उननि समाव 2 नं गुमा बियाबनिफ्राय बिजेपिनि MCLA देरहासारलांनो हागोन होननानैबो आसा दं होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।